नबीनगर जायख्लं क्लाब काम लाइब्रेरिया 1983 मायथाइयाव गायसनदोंमोन आरो गायसनजेननायनिफ्रायनो गोबां हाबाफारि लाबोबाय थादोंमोन नबीनगर जायख्लं क्लाब काम लाइब्रेरिया। नाथायबा मोनसे सानखांलायनानै गामिनि गाहाय गारजेन बयबो सानखांलायनानै जोङो बैसागु फोरबोखौ जोङो फालिनो होननानै सिद्धान्त लानानै जोङो खुङै खुंबोनानै दिनैसिम खुंगा 17थि रंजालि बैसागु फोरबो फालिथायखौ जोङो दिनै साननैनि हाबाफारिजों बे नबीनगर जायख्लं क्लाब काम लाइब्रेरिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव जोङो खुंबाय आरो दिनै मैयानिफ्राय लानानै दिनै जोबथा सान एबा बे जोबथा सानजोंनो लोब्बा लाखिनानै गेवलां मेल, बे गेवलां मेलावनो मानगोनां गसाइगाव जिल्ला बर' साहित्य सभानि प्रश्नलाल सार बिथांखौ जोङो बेवहाय हांख्रायनानै लेंबोदों आरो जों गामिनि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ लाफानानै बेवहाय बर' हारिनि जे बैसागु फोरबो, बे बैसागु फोरबोखौ जों माबोरै स्टेन्डार्ड भाबै जों खुंनो हायो बेखौ जोङो नोजोर बोनानै जोङो रायजो राजाफोरजों सावरायदों आरो जोङो नबीनगर जायख्लं क्लाब काम लाइब्रेरिया 17थि बोसोरावनो खुंबाय दायो। दा बे खुंनायखौ जोङो कन्टिनिउ लांबाय थानो नागिरदों लाइमोन सेंग्रा। जोङो फैबाय थानाय समफ्राव जोङो बेखौनो सिन्था खालामदों आरो जोङो जोंनि हारिनि हारिमुखौ जोङो बेवहाय मोसानाय मुसुरनाय, दामनाय देनाय, गेलेनाय बायदि बायदि हाबाफारिखौ जोङो लांबाय थानो सानदों आरो लोगोसेनो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो मोनसे थुलुंगाखां हिसाबै जोङो बेवहाय हाबाफारि लाबाय थानाय जागोन। दिनैहाय आङो नबीनगर जायख्लं क्लाब काम लाइब्रेरि बे बिथांमोननि हाबाफारिफोरखौ जोबोद मोजां मोनबोदों। दिनैल' नङा, आंनि फैनाया दिनैजों 3 खेब जाबाय। बिथांमोना जे बोसोरफ्रोमबो बर' हारिनि, बर' माहारियारि फोरबो बैसागु फोरबोखौ अरायबो गोजोर होनानै एसेबां मोजाङै गावसिनिफ्राय रांखावरि गारनानै जे बयनिबो रायजो राजानो बोसोन होबोदों, माने मावखान्थि होबोदों, बयबो नायथों बयबो बुजिथों होननानै बे जिनिसा बिथांमोननि थाखाय जोबोद बाख्नायथाव आरो जोबोद मोनसे साबायखर बावथाव हाबाफारि। दा ओंखायनो आङो बिथांमोना जेब्लासिमाव लेंहरो, जेब्लानो बिसोर लेंहरो आं फैयो, आं मोजां मोनो। मानो होननानै बुङोबा माहारियारि बैसागु फोरबोखौहाय जोङो बोसोराव खेबसे फैनाय बे फोरबोखौ जों बयबो गोसो खुसियै आजावो आरो जोङो बयबो फालिनांगौ होननानैहाय बयखौबो हामफ्लायो आरो बयनोबो बे बाथ्राखौनो मेसेज होनो लुबैयो जे बे बैसागुजोंहाय बर' जाथिया अरायबो गावनि सिनायथिखौ होनो हाथों, गावनि माहारियारि माखासे कालचार, दामनाय देनाय, आगजु, मोसानाय बेफोरखौहाय गुबुन माहारिनो जोङो एसे इनफ्लुयेन्स खोख्लैनो हायो, बेखौनो आङो अरायबो नोजोर होनानै बिसिनि हाबाफारिफोरखौ बाख्नायो। बे बेलायावहाय बेखौनो होननांगोन दि दानि मुगायावहाय इलेक्ट्रनिक मिडिया बा जान्त्रिक जुगावहाय जेबादि मबाइल जुग बा कम्पिउटार जुग बा रेडिमेड दामनाय देनाय, बे मुगायावहाय जोंनि दानि जेनेरेसना माखासे दामनाय देनायखौहाय बारा गोसो होआलाबानो माखासे मोसानांगौ हाबाफारिखौ लादों थिगे, माखासे रंजानाय फोरबोखौ फालिदों थिगे, खिन्थु टिभिनि बादि जोङो सिफुं सुनाय, दुला दामनाय, खाम दामनाय, सेरजा, जथा दामनाय जों नुबोथ'नो मोनाखिसै। दा बे जिनिसा लासैनो खमायबोदों। ओइ खारनावहाय जोंनावहाय दामग्रा देग्राबो खम जाबाय आरो मोनसे बाथ्रा बेनो जे जोंनि दानि फैगौ जेनेरेसनखौ लेखा फोरोंनायावहाय रासिन गोसो होनाय जादों। लेखा फोरोंनायनि बे बादायलायनाय मुगायावहाय हयथ' मानसिफ्रा लेखा फरायनायखौ देरसिन साननानै दिनैहाय सिफुं दामनाय, खाम दामनाय, सेरजा जथा दामनाय बा बैसागु मोसानायखौ बारा गोसो होबोआखै, बेबो नंगौ। अब्लाबो बैसागुखौ जे जोङो रेडिमेड गानजोंहाय बा ट्रेकजोंहाय जे दामनानै बैसागु फोरबोखौ फालिदों, बेबो मोनसे बाख्नायथाव बाथ्रा। दिनै नंगौ जोंनि माने खाम सिफुङा, जथाया, माने मा होनो बागुरुम्बा मोसानाया बैसागु फोरबोनायनि मोनसे बिराद गिदिर मोनसे दाहाल, जे मोसानायजों जे फाव फेसनजों दिनै बर' हारिया गावखौनो गोग्गोम मोनसे सिनायथि
महरै जोंखौ सिनायथि होनो हाबोदों दा बेखौनो जोङो नागारनो साननायाबो थिग नङा गतिके हानायमानि माखासे मानसिफ्रा खाम सिफुं सेरजाखौ माने बुथुमफिननानै दिनैनि बे फैगौ समफ्राव जोङो दामै देयै माने मोसानानै दामनानै देनानै जेरै रोखोम रेडिमेडजों दामालाबानो बे जिनिसखौ खोन्थानो नाजानायासो जोंनि थाखाय साबसिन जागोन होननानै आं सानो आरो गोजोनथाव खौरां नोंथाङा कटन आरो इरि जि गाननो मोजां मोनोना नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों चिरां जिल्लानि सापागुरियाव थानाय आगर दाग्रा आफादा 1 एप्रिलनिफ्राय 30 एप्रिलसिम बैसागुनि 20% 50% डिसकाउन्टनि अफार आगर स्ट'राव हौवाफोरनि थाखाय कटन आरो इरि जिफोरखौ मोननो हायो जेरै जेन्स शार्ट शर्ट कुर्ता लं कुर्ता वेस्टकट गामसा स्टल मफलार आर'नाइ आरो हिन्जावफोरनि थाखायबो कटन आरो इरि जिफोरखौबो मोननो हायो जेरै लेडिस कुर्ता लेडिस टप लेडिस पेन्ट दखना साद्रि इरि स्टल आरो इरि सलफोरनि गानग्रा जोमग्राफोरनि जिखौ मोननो हायो कटन आरो इरि जिफोरखौ गानग्रा एबा बायग्राफोरनि थाखाय आगर स्ट'रा मोजां सुबिदाबो खालामदों जेरै अनलाइननि गेजेरजों वाट्सएप नाम्बार फेसबुक आरो इनस्टाग्रामनि गेजेरजों बायनो हागोन आरो सोरबाफोर हलसेल बायग्रा दंबा हलसेलबो बायनो हानायनि सुबिदा दं बेजों लोगोसेनो मोनसे गोजोनथाव खौरांबाव आगर दाग्रा आफादाव सोरबाफोर जि दानो गोसो गुदुं आइजो सुबुं दंब्ला जि दाफिननो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 8822063339 9678923836 आरो 9613 224401 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन